हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव दिनैनि भिडिअनि गेजेरजों खनसेबाव बरायबावनाय जाबाय लोगोफोर आङो दायो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल पारिसआवहाय मोनसे एनुवेल सभा जादों लोगोफोर केथलिक चार्च बेंटल मिसनावहाय लोगोफोर बे गिर्जाया जोंनिनोखा आंबो हाबबाय थाखायो बे गिर्जायाव नोंथांमोननि देखायनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जाबाय लोगोफोर अन्नानै नोंथांमोना जायफ्रा नायनो गोसो भिडिअखौ जोबजासे नायलांदो थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जों जागायलांनोसै बिराद बिहिरलै नै मानसिफ्रा बेनो जाहैबाय लोगोफोर बे मेन गेट जाहैबाय जायफ्रा बेबायदि सभा खुंनो थाखाय सुबिदा होयो जेराव जोङो जोंनि फोथायनाय लोरबां जाबायब्ला जोङो गावनि फोथायनायखौ गोगोम खालामफिननो हानाय बायदि बेनिखायनो जों इसोरखौ हामबाय होदोनि बे सभानिफ्राय ओंखारनायनि सिगां जोङो गावनि जिउखौ फरिखा खालामदोनि सोंदोनि आङो ख्रिस्टियान जानानै ख्रिस्ट'नि बुंनाय बायदि आङो बे संसारनि संख्रि जानांगौ बे संसारनि स्रां जानांगौ आङो संसारनि स्रां संसारनि संख्रि जाबाय ना जायाखै जुदि जाबायब्ला आं इसोरखौ हामबाय होदोनि आं इसोर जुदि जायाखैब्ला जुदि आंनि दिन्थिनायजों मानसिफ्रा जिसुनिफ्राय गोजान थाबायब्ला आङो बिमा बिफा जानानै आं दिनै जिसुनि हाबाखौ मावनो थाखाय आङो साबसे बिजाबफोरखौ हगारखो दौरि जानो थाखाय सिस्टार जानो थाखाय प्रसारक जानो थाखाय थैनायनि उनाव जों हारसिं न'खराव हाबनो मोननाय नङा इसोरा जोंनियाव सोंगोन नोङो सोरखौ लाबोखो नों आंनि बिसियानि मुंखौ माब्ला फोस्रावखो नोङो आंनि अननायखौ मोननानै नों लुन माबा फैसाखौ मोनबाय नों गेदेर माहाजोन जाबाय बबेखानि बे सम्पतिया दान सम्पतिया बहा थांगोन मा खामानि होगोन नोंनि जिउखौ बासायगोन ओमफ्राय बियो जाहैबाय नै लोगोफोर बेयाव ओंखाम हटेल जाय बिथांमोना सभायाव थाफैयाखै लायस'दों बिसोरनि थाखायहाय बियो बे हटेला लाइनाव थादों नै लाइनाव दंलायो जोंनि मेदामाबो दंफैखोमायो नै मेदामा दंफैखोमायो जोंहा औ जानायखौबो होनासै नोंनिखौनो होग्रोखानाय दा बेनो जाहैबाय नै ओंखाम हटेला সকলে খোৱা হৈছে নিজৰ নিজৰ থালটো খুব পালেদি এটা থাল পেলোৱা ঠাই আছে बे सभा ओरैबायदि माने गोसो सोलायनायनि मानसिफ्रा ओरैबायदि माने फोथायनायाव मानसिफ्रा माने हेलेम जाबायना बेनिखायनो बे सभा जाहैबाय बै जिब्रैथि 41 बार जाबाय आरो जोंनि पारिसआव दिनैजोंहाय दिनैजों 41 बार जाबाय हिसाबै जों बेखौ खुंनाय जादों आरो बेनिखायनो दिनैहाय साफ्रोमनोबो जि हायो बेदरजों आरो दालि ओमफ्राय आलु ओमफ्राय बेबायदि दाउदैखौ होनाय जादों आरो जाय बिथांफोरा थाफैयाखै बिसोरनि थाखाय जाहैबाय बिदिनो आच्छा गोसोब्ला दाफैनो हायो नोंबो जानो हायो आंबो जानो हायो दे थिगानो थिगनो दङ नोङो
बेदरखौ मोखां दानायबाबो दे मा राननो थिखा जाखांनायफोरा गाव गावनि थोरसिखौ बोखांनानै लांनानै ओरै सानजाथिं गारनाय जायगायावहाय ज' गारहैयो ओमफ्राय जोङो दायो नै बादायाव हाबनायसै लोगोफोर ओरैहाय खोला फारसेथिं दङ ओरैबो ओंखाम जालाबाय जानो हागौ नायदो हनै माराखौ होलाय नै बिसोरा ओरै ओंखाम जालागासिनो दं नै ओरैबो जालागासिनो दङ नै माथो गामि नोंसिनालाय मा गामि खाग्राबारि बै उग्रि खाग्राबारिया आच्छा आच्छा बिसोरनो जाहैबाय उगुरि खाग्राबारि मण्डलिनिफ्राय बेहायबो दाफासे दं नै नोंसोर बहायनिमोनलाय आनै औ थोद एफा गोजान नै बे आनैमोनानो जाहैबाय दुमब्रु थलि ना बुङो बारा गोजान नङा बे बेंटल फारिसावनिफ्राय खाथियावनो जाखांबाय दासो जानोसै दे ओंखाम जालागासिनो दङ जेरावबो गेजेराव गनानै फैबाय ओंखाम जालाबाय ओरै जाहैबाय नै बिथांमोना सानथालि नामा ना उराव ओंखाम जालागासिनो बिसोरबो जाखांबाय नोंलाय बोरैथो ओंखाम फैखो नों नायखेनासो थाबाय नैबे नोंसोरलाय बबेनिथो बबे मण्डलिनिफ्रायथो नोंसिनिलाय बाथाबारि बै बाथाबारिया आच्छा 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 बारा गोजाननि नङा ने खाथिनिनो दे ओंखाम जालाबाय नोंसोरबो बाथाबारिनि बिसोरो दे मोजां हान्दे दे मोजां हान्दे ओंखामा दे बै गोखोमाखौबो हान एसे बबे मण्डलिथो नोंसिनिलाय बिथिनि ओइ आमथिखा बिथिनिया सोमदोन बरगयारि माखा आच्छा बे मण्डलियानो जाहैबाय लोगोफोर बे इउटुबार सोमदोन बरगयारिखौ नोंसोर सिनायखायो दा बिसोर माखानि बियो बिसोरनि मण्डलिनि दा दा बिथाङाबो दंफैयो सबावनो आं दहाय नुदोंमोन फाइनालि बिथांखौ नै खाथियाव नुबाय आं दासो रायलायदोंमोन आं बहाय नोंसिनिहा बे लोगोफोर दासो रायखांदोंमोन जोङो बिसिनि बादायावहाय ओमफ्राय दा नैबेखौ बिथांखौ ग्रोब लोगो मोनबाय आरोना सिनायखायो दा लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो बिथांखौ जाय बिथांमोना बिथांखौ सिनाया नोंथांमोना बिनि चेनेलखौ नाया जानो हागौ बिदिखौ मिथिबाय दा आं मिथिखागौ बयबो सिनायो नोंथांमोना नै दा बागियाबो ब्लगिं खालामगासिनो दंमोन माने दाय होगोन सबायाव थाफैदों नालाय सबानि एसे थासारिखौ एसे दिन्थिनायसै आरो आंनि चेनेलनि गेजेरजों नोंबो थाफैखादों दा औ थाफैखादों जों एडभान्स 1 थारिखनिफ्राय दङ दा बिथाङाबो थाफैदों नै 1 थारिखआवनो फैखादों नै बिथाङा औ दे थेंक इउ थांनोसै आदिमनिलाय मण्डलिया माथो अक्सिगुरि बै उग्रि अक्सिगुरि ना आच्छा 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 बिथांमोना जाहैबाय उगुरि अक्सिगुरिनि ओरैबो जालागासिनो दं नै ओंखाम जागासिनो दङ नोंसिनि नोंलाय माथो गावनि बायदिसो बुंगोन नोंलाय ओरैबो जागासिनो दं बोरैसो आंनिफोरनिबो जागासिनो दं गावनावबो जागासिनो दं नै मा खालामनाय रायजोफोर उफाय गैया ने उफाय गैया जानाय समावहाय जानांगौ औ उखैनाय समाव उखैयो औ बेनिखायनो जानानै
गोजोननायखौ मोनग्रोनांगौ आरो बिनि उनाव जाखांनानै गिर्जायाव थांदो आरो बे सभायाव फैनानै जोबोद मोजां मोनदों रायजो राजाफ्राबो साबसिन गोहो बोलोखौ मोनदों इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै जाहाथे गोसोआव लानानै गाव गावनि न'खराव मन्दिराव थांनानै मोजाङै गावजों गाव अनलायनानै इसोरनि बायफोरखौ बानजायलायनो हानाय बायदि गाव गावनि गथ' गथायफोरखौबो इसोरनि बाथ्राफोरजों बुजायनानै मोजाङाव लाबोनो हानाय बायदि दा बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव गोसो गोरबोजों बे बाथ्राखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय बर' हारिनि आदैनिसिम थेंक इउ